थांखिया आं सासे भारतनि नागरिक जोंहा नागरिक जानोब्ला माखासे बिराद गोनां गोनां खामानि थायो दा बेखौ जोंहा मावनांगौ माने पलिटिकेला जादों बेनि गेजेरजों समाजखौ जोङो बायदि रोखोम मोजां लामाथिं जों लांनो हायो ओमफ्राय ओरैबाबो रिटायार जाबाय जुनियाव ओरैनो थं थं उजिनानैल' ओरैनो थैनानै थांगारबा ओरै खामानियाव फैयो जों रिटायार्ड मानसिफ्रा मा जायो उन्दुनानै सेनसे थाल्ला थानांगौ जायो माने बरिं जायो बेराम आजार जायो बिनि बदलै जों सम मोननैयाव रोंगौथि एसे एनै दङब्ला जोङो मानसिनि मोजां मावनो हायो आरोखि आङो कंग्रेसखौ मोजां मोननायनि थांखिया जादों आं बहाय जेबो माबा गाज्रि थांखि लाना आं बहाय फैयाखै आं जादों with the people of India for the people of India by the people of India जों बेखौ मिन्थिगौ आरोखि भारतखौ जों रैखा खालामबा जों मानसिनि थ्रुयै जों रैखा खालामनांगौ जों बाय गाज्रिखौ जोङो प्रटेक्ट होनांगौ आरोखि बेनिफ्राय आङो नुदों ओमफ्राय मोनसेया जादों आं जायखौ मोजां मोनो आं बेखौनो मोजां मोनो भगबाननि बे मोनसे फिलसफिखा अर्जुन फंबाया आंखौ थैनो बायदि मोजां मोनो आवगायनिफ्रायनो दिनैसिमबो आंखौ बेबायदि सनमान होनाय बेबायदि रावबो बरायाखैबो आरो आद्र मोननायनि सिगांबो बे आंखौ बरायदों आरो ओमफ्राय मोनसेया जादों आङो बे अर्जुन फंबाय बुंनाय बायदिनो आं दा आङो आन्डार पेटिकट जिनिसखौ आं बारा मोजां मोना आरोखि आन्डार पेटिकट सर्टकाट आरो बे गेन्जि गस्ला बेफोर गोलोमदैखौ माबा सेभ खालामनो थाखाय माखासे मानसिफ्रा गानो आरो पेटिकटखौबो बिदिनो बिराद गाज्रि जिनिसखौसो गानो आरो बेफोरो बे जों सरकारखौ आं नुबाय जोंना BPF सरकाराबो बे आन्डार पेटिकटआनो आरो नैबे दानि जा सरकार बेबो गेन्जि गस्लायानो दा बेफोरो मा बेहाय बे एक्सुवेलि मानसिनि एक्सुवेलि जेबो मोजां मावनो हाया कंग्रेसआ जोंना फ्रिदम फाइटारखा आवगायनिफ्रायनो बिनि गेजेरजोंनो हिसाब गैयै फ्रिदम फाइटार थैनानै थांबाय गासिबो नों दिल्ली स्टम्पराव गासिबो नायजोबबा गासिबोनो कंग्रेसनि नुजोबगोन दा बर्तमान जा फैदों बिसोर जादों बे बिफाया गालांनाय सम्पतिखौ जानो लुथुर पुथुर खालामनानै सेख'लायनानै जानो फैनाय बायदि जायो नालाय दा बिसोरो बिफाफ्रा सोरजिना गालांबाय दानो फिसालाफ्रा सेख'लायनानै जानायसो आरो बेबायदि औ आं मथरफोर आङो बेनि गेजेरजों कंग्रेसनि गेजेरजोंबो मोनफ्रोमबो हारिनि मोजां खामानि मावजायो दा बर'निबो मावजायो हारसानिबो मावजायो बांगालिबो मावजायो आंनाव बेबायदि आगोलाव खिन्थु आं एसे बैबा मानसिफ्रा होनलाबायो कंग्रेस होनबा माने पाकिस्तानी सरकार होनना बुङो माबा नेगेटिभ सेन्स लाजोबो आरोखि नाथाय आं अर्जुन फंबायनि लेक्सारनिफ्राय खोनाबाय माथो बर' समाजनि सोमोन्दै हस्पिटालनि सोमोन्दै बहुद मोजां मोजां बे डायलग होयो आं नुबाय जे बुंग्रा गैयाबाथ' जेबो जाया बेखौथ' जानला मोनला डेम'क्रेसियाव एकदम डेम'क्रेसियाव बयहाबो राइट्स दं एभरिबडि हेज राइट्स we should go against exploitation जों एक्सप्लयटेसननि एगेन्स्टै जों थांथारनांगौ दा बेखौ आं बे साहसखौ आङो अर्जुन फंबायनाव नुदों आरोखि बेनोखौ आं बिर आरो ओमफ्राय मोनसे आंनो बयनिफ्राय उइकनि पइन्टआ जादों आं साउथ आन्सलिकआव जेराव थादों बहाय लिडार गैया ओमफ्राय आङो रावबो गोग्गोम लिडार गैया आं बेखौ एसे गोग्गोम लिडार जागोन आं बिनि सिम्बलखौ आं बेनाव नुदों आरोखि अनेक माने खोथा बाथ्रा बक्तृता होनायाव आरो दा नैबे दा फैनानै नुसिनबावबाय आं आरो सासेबाबो नैबे चिरांनिफ्रायबो जोंहा मा नाम सिला ब्रह्मखौ नुबाय ओमफ्राय नोंना गागि दङ सासे लेडिस महिलानिफ्राय आरो नै बिसोर आंनाव न'आव खननै थांदों बिस्रा लेङाइ आफादगिरि होनदों नामा आर्मि अफिसार रिटायार आंनि लोगो जोंहा मोनसे प्लेटफर्म मोनबाय दा बहायबो साधुनि खामानि मावजायो माथो मथरबो जोंखौ अनेस्ट खामानियाव बाहायबानो जाबाय आरोखि जोंखौ मथरबो पलिटिकेलाव गाज्रियाव दा बाहाय आरोखि जोङो दा रिटायार जाबायथ' जों एसे साधुयै मोजांसिनि मोजां मावना थैनो लुबैयो आरोखि बा मथरफोर आङो कंग्रेसखौ माने बे गोग्गोमखा जोंनि बेनो आगु माने 1800 सनाव जे 1800 बेसेबांबा सनाव बे गायसननायाव 85 मोन नामा 85 मुलपथाय फार्स्ट अल इन्डिया कंग्रेस कमिटि मिटिंआ बे जानाया ना बेनिफ्रायनो बहाय नुबाय आं गासिबो भारतनि निर्माता होननांगौ बिसोरखौ निर्माता होननांगोन आरोखि कंग्रेसखौ माने बिनि गासिबो एखेरायैनो माखासे गोबावद्राय
गोबावद्राय सासन खुंनायाव मैला जायोथ' बे बडिनि बिथोरावनो दा मोनसे हबासा दं मा नैबे दा 15 बोसोरसो जाबायना मैला गादा गुदा जाथारबाय दा बिजेपियावबो गादा गुदा दाम जाथारबाय दा मा मानसिफोरनि गोसोआ 15 बोसोरसोआव मोनसे पार्टिया मोनथामल' थायो बोसोरथामल' थायो बांसिनानो बिनिफ्राय हारसिं गुगालाजोबो गस्लाखौ गानोबा जोङो बिराद मोनामबोयोना दा गोजाम जाबोयो 15 बोसोर गाहाम थाङाना माबा माबाथ' 3 बोसोर 2 बोसोरल' थाङो अनेक सरकार बायलाबायनायफ्रा बिदिनो जों बे बडियावनो बिराद थायो नालाय दा बुंनाय जायो गावजों गाव बुंलायनायाव बे जोंनावबो बिदिनो गोसोआव जोंनि मानसिया मानो देर सेबा खालामनो हाया जोंनो गासिबो गावबाव उदैयाव थोजासे आदार गैखाया आरो बिराद उखैनानै गासिबो जों बडियाव दंजोबो नालाय जोङो बर' स्टुडेन्ट इउनियनखौ बुंनांगोन बेस्राफ्रा बिराद आगोलाव 17 बोसोर रसा नांनानै थाबोनाय दा बिसोरा बिसोर मेकआप खालामनो हायाखै बिराद गोदाव सोराव न' बां गैया अन्थाव बाथाव दा बडि गोदान दानायाव दा बदनाम जानांनाया बिदियावनो जायो आरो गावनाव थाखा गोगोम थाखाबासो बोथिनै ओंखाम थाखानांगौ ओमफ्रायसो देश सेबा खिन्थु महात्मा गान्धी मोननि दिनाव बिराद सेबा दल दंमोन नामा गोदो बिसोरो बिराद गिदिर गिदिर साधु ऋषिमुनिफोरबो दंमोन आरोखि बिसोरो माबा स्कुलबो खुलि होयोमोन गामि गामि एकदम माने बिराद मोजां दंमोन आरोखि दा मथरबो जोङो कंग्रेसनि दलजोंबो जों क'क्राझारनि गासिबो बयनिबो बर'निबो हारसानिबो बयनिबो जेन मोजां खामानिया जायो आं बेखौ नैबे गर्जन फंबायनि लेक्सारनिफ्राय खोनानो मोनदों ओंखायनो आं बेवहाय फुरा मोजां मोननानै मेन्टेलि फिजिकेलि स्पिरिचुवेलि मोनथामबो आं थैजासे आं बेवहायनो गोदो उन्दुनो लुबैबाय आरोखि बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय।